खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 8 सेप्तेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल लिटारेसि डे महरै फालिनाय जायो गेजेर हायुङारि लेखा रोंथाइ साना मोनसे बोसोरारि फोरबो जाय सुबुं हारि आरो समाजनि थाखाय लेखा रोंथाइनि गोनांथिखौ नोजोर होयो बेखौ बोसोरफ्रोमबो 8 सेप्तेम्बर खालि फालिनाय जायो आरो बियो 1966 मायथाइयाव इउनेस्क'जों गायसनजादोंमोन 1967 मायथाइनिफ्राय हादर गेजेरारि लेखा रोंथाइ साननि बोसोरारि फालिथाया 8 सेप्तेम्बर खालि मुलुगनाङैनो खान्थि बानायग्राफोर सोलोंसाफोर आरो रायजो राजाफोरखौ बांसिन लेखा गोरों न्याय गोनां गोजोन आरो गोजोर समाज दानायनि थाखाय लेखा रोंथाइनि गोनांथार गोनांथिखौ गोसोखांहोनो थाखाय जादोंमोन बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ स्टार ट्रेक डे वर्ल्ड फिजियोथेरापि डे आरो नेशनेल एम्पारसन डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन